खुलुमबाय रायजो राजा गासैनिसिमबो आंजों दा दङ सार जेब्राराम मोसाहारि ससियेल वर्कार एक्टिभिस्ट सारजों जों नैबे फैगौ 2025 मायथाइनि बिटिसि एबा बिटिआरनि इलेक्शननि सोमोन्दै जोङो गोबां खोथा सावरायगोन दा जों बिदिबा सावरायनो आखायाव लाबाय खुलुमबाय सार नोंथांनिसिम बे बेसेन गोसा समखौ जोंनो दान्दिसे होनायनि थाखाय आच्ছা सार आं सारनाव माखासे रायजो राजानि जानानै सोंथि सोंनो सानदों बे सोंथिफोरा जाहैबाय सारा बे बिटिसिनि इलेक्शनाव सोरखौ देरहागोन होननानै सानो आङो एखेबारे आनडाउटेडलि एकदम स्पष्टयै बुंनो हास्थायो नैबे 2025नि जिनाखि बिटिसिनि 5th जेनेरेल एसेम्बलि इलेक्शन बेवहाय इउपिपिएल दोलोआ एबसुलुट मेजरिटि लानानै 26+ सिट्स लानानै माने सरकार दाफिनगोन बे एखेबारे निसन्देह नैथि सोंथियाव दं जाहैबाय 17 बोसोर हाग्रामा सरकार सालायनाय आरो 5 बोसोर प्रमद बर' सरकार सालायनायनि गेजेराव मा फाराग दं फारागा बेनो जों माने बिराद क्ल'सलि अबजारभेसन खालामनानै आरो जों माने प्रेक्टिकेलि मोनदांबोनाय बे 17 बोसोरखौ आरो 5 बोसोरखौ 17 बोसोराव बिसेसकरि हाग्रामानि आमोलाव जों बेखौ जंगल राज होनना बुंनांगोन मानो होनब्ला बे समावहाय मेगन गोजा देखायनानै सिगिसुगाव सोरखौबा माने धमखि होनानै गावनि गोसो बायदियै बे 17 बोसोरखौ सालायलांदोंमोन बिथाङा आरो बेवहाय मोनसे फिसा एग्जाम्पलखौ आं बुंनो लुबैदों बे जोंनि ओनसोलाव बिजनेस एस्टाब्लिशमेन्टफोरा मार्केट्सफोरा मोनायाव 6टानि उनाव आरो थायामोन थारमाने नाथाय दा नैबे 5 बोसोर प्रमद बर'नि सरकाराव दा नोंथांमोना बिजिनि क'क्राझार बासुगाव बा गुबुन गुबुन फिसा फिसा सोहोराव थाङोब्ला जोंनि दखानफोरखौ खैथासिम खेवनाय नुयो नोंथांमोना दा 11टासिम गाहाम माने बिजनेस एस्टाब्लिशमेन्टफोरा गेवनानै थायो बे मोनसे सान्थि परिबेस दा डिफारेन्सआ बेनो सिगाङाव माने बे 17 बोसोराव हुइमजिकेल सेल्फ सेन्ट्रिक मोनसे सरकार सोलिदोंमोन आरो मोनसे आतंक गिनाय भाब बे रोखोम मोनसे परिबेसा सब समय थाबायबाय थादों नाथाय नैबे 5 बोसोराव मोनसे डेम'क्रेटिक इनक्लुसिभ आरो कालेक्टिभ एफर्टसजों सालायनाय बायदि बे सरकारखौ जोङो नुनो मोनदों बेनो डिफारेन्सआ होनबा बेनि गेजेराव सारा नैबे एबार 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल सरकारखौनो फैफिनगोन होननानै सानो नामा डेफिनेटलि आं दहायसो बुंबाय एखेबारे क्लियारलि खुनु मोनसे डाउट गैया आरो आं मैयासो एसे मोनसे सराइबिल एरियायाव बेरायना फैदों फिल्डआव दा बेवहायथ' जोंहा आं एग्जाम्पल होदों आरो माने राजु आरो दाजु माने मृत्युन्जयखौ दाजु होनो आरो राजु जाय जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएल बिथाङाथ' एसे गोरों केन्डिडेट सेंग्रा इउथ्स दा बे हिसाबै बेवहाय बिथाङा देरहानाया एखेबारे निश्चित आं माने फार्स्ट आङो मैयासो माने केम्पेइनाव ओंखारजेनदों आरो आं बे ओनसोलाव थांना फैदों सराइबिलाव मैया आरो आं नुबाय प्रेक्टिकेलि जे राजुआ देरहाखासिगोन बियो 5 नम्बर कनस्टिटुवेन्सि फर एग्जाम्पल दा बेखायनो आं बुंदों जे फैबाय थानाय जिनाखि इलेक्शन नैबे 22 तारिखनि जि इलेक्शन दा बुंनो थाङोब्ला बाराथ' गैला इलेक्शना समबाराव गोलैदों 22 तारिखआ नैबे फैगौ समबार आरो नेक्स्ट समबार मोननै समबारनि उनावनो 3थि समबारावनो बयबो लैहोर माने इलेक्शन होगोन आरो आं बिराद कनभिन्स जानानै फैदों मैया जे मानसिफ्रा दे आर भेरि हेपि टु भट फर इउपिपिएल बेखिनियानो आच्ছা सार होमबा 3थि सोंथियाव फैनोसै बे इलेक्शननि बिटिसि इलेक्शननि किं मेकारखौ सोरखौ जागोन होननानै सारा सानो आंनि अपिनियना दा किं मेकारा सोर जागोन होननानै बुंनाय माने नोंथाङा हयथ' ओरैबायदि सानदों सोरबा बिग हेन्ड्स बिहाइन्ड द स्क्रिन बिसोरो माखासे गेम गेलेनानै माने सोरकार दानायाव डाइरेक्ट मा होनो पार्टिसिपेट खालामनो हागौ बे आसले हयथ' नोंथाङा बे सोंलुखौ सोंदों नाथाय आंनि बुजिनायाव माने डेम'क्रेसियाथ' रायजोआनो राजा आरो दा रायजोआसो बे राजाखौ सेलेक्ट खालामगोन नङा होमबा
बे भटनि सहाय लानानै आसि बिमाजों भट थुनानैसो रायजो राजाफ्रा जिहेतु भट होनानै देरहाहोनानै राजा खालामदों दा बेखायनो आं सानो बेवहाय रल लानाया बिसेसकरि माने किं मेकार्स रल बेयो आं रावबो माने गिदिर पलिटिशियान्सफोरा खालामनो हागोन बेखौ साना नाथाय युथ्सफोर जा बिटिआरनि जि युथ्सफोर बिसोरो एखेबारे माने जुजि हाबनानै नांनांगोन आरो बिथांमोना जिनाखि माने रल लादों दा बिराद माने बाख्नायथाव बिसेसकरि UPPL आव जेसेबांफोर माने युथ्सफोर लाइमोनफोर बिथांमोना हिन्जावानो जा हौवायानो जा बिथांमोना माने लैहोर लैहोर बाहागो लादों आरो बिथांमोनानो किं मेकार्स जागोन बिथांमोना जेसेबां खस्थ' खालामगोन जेसेबां माने परिश्रम खालामगोन बिनि सायावसो दिपेन्ड जागोन बेखायनो सोरबा नोंथाङा हयथ' साननो हागौ आङो सोरबा माने आसामनि सोरबा गिदिर पलिटिशियाननि नाम लागोन बे नङा बिथांमोना बायदिसिना एखमबा मोजां रल गाज्रि रलसो गेलेबाय थादों आरो जोंनि माने स्टेबिलिटिखौ बिथांमोना लुबैयाखै बे काउन्सिलावहाय दा बेखायनो आं बिथांमोनखौ किं मेकारनि बे माने माबाखौ डिजिगनेसनखौ बिथांमोननो होनो आं लुबैयाखै बरंस जोंनि बिटिआरनि जायनाखि लाइमोनफोर बिथांमोननोसो बे किं मेकार बे डिजिगनेसनखौ आङो माने जासिनो लुबैयो आच्छा सार होमबा ब्रैथि कुइसनाव दङ जोंना प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो हागोन नामा बे 5 बोसोराव मा मोजां हाबा मावखो होननानै दा बेथ' बिराद क्रुसियेल आरो बिराद इम्पर्टेन्ट कुइसन दा बयबो सावरायदों बयबो नुदोंबो बिथाङा 5 बोसोराव ओरैबायदि परिश्रम खालामदों थारमाने आं मोनसेल' एग्जाम्पल होनोसै आं बिथांखौ नैबे मास मोननैनि सिगां खनथाम पार्सनेलि लोगो हमबाय आरो बिथांखौ थारमाने बिथाङा ओरैबायदि बेस्थ' थायो आं बिथांखौ माने पार्सनेलि नुबाय जे बिथाङा 1टा 2टासिम मिटिं खालामो गावनि माने लोगोफोरखौ लानानै बा बिटिसिनि अफिसार्सफोरखौ लानानै एबा बे MCLAफोरखौ लानानै बायदिसिना माने स्ट्रेटेजिनि सायाव खामानि मावनो लानायनि सायाव गोबां मोजां माने बाथ्राफोरखौ माने बे मा होनो बेखौ स्किमफोरनि सायाव आरो पलिसिफोरनि सायाव बिराद माने सावरायो आरो डिसिसन लायो सावरायनानै दा बेखायनो आं सानो बिथाङा जथेस्थ' कनभिन्सिं पावारा बिथाङा दङ नाथाय आं मोनसे बोसोन हरनो लुबैयो आं बिथांनि सिनियरखौ आरो जोङो मोनसे समाव ज' आन्दलन खालामनायाव जोङो ज' खामानि मावलायनो मोनसे स्कपबो मोनदोंमोन बेखौनो आं मोजां मिथिगौ आरो साबसिन खालामबावनो थाखाय बिथांखौ आङो नोंथांमोननि बे माने चेनेलनि थ्रुयैहाय बुंहरनो लुबैयो जे एक्सन स्पिक्स लाउडार देन वर्ड्स आरो बेखायनो जोङो पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टखौबो मोनसे समाव जोङो 2011आव दालायनाय जादों जे जोङो खुगाजों लेब बुंबाय थायालासिनो खामानि मावनांगौ बेवहाय एक्सना माने गाव हारसिङैनो बांसिन मोनसे कनफिडेन्स ग्र' खालामो दा बेखायनो बिथाङा एसे खम बुंनांगौ बांसिन मावनांगौ बे आंनिफ्राय मोनसे बोसोन आरो आं सानो जिहेतु बिथाङा नेक्स्टआव गभर्नमेन्ट सालायफिनगोन आं दानो बुंखाबाय इन एडभान्स कंग्रेचुलेसन होखाबाय बिथांखौ आरो बोसोनबो हरबाय जे इउ शुड स्पिक लेस बाट गो फर एक्शन मोर एक्शन स्पिक्स लाउडार देन वर्ड्स बेनो आरोखि दा जोंहा 5थि कुइसनाव दं सार बे बिटिसि इलेक्सनाव सोर बेबा अबे मोनसे पार्टिखौ नोंथाङा मेजर रल लागोन होनना सानो माने पार्टि पलिटिकेल पार्टिनि खोथाखौ बुंदों नायदो माने पलिटिक्सआथ' बिटिआरनि बा बिटिसिनि जेनाखि पलिटिक्स बेवहाय सिगां जोंहा फंबाय हाग्रामा महिलारि बिथाङा बैसोआव आंनि उन्दै बेखायनो आं फंबाय होनना बुंदों बिथांनि दैदेननायाव आं दहाय बुंनाय बायदि जिहेतु बियो एखेबारे बिराद डेम'क्रेटिक प्रसेसजों माने आरो इनक्लुसिभ प्रसेस एबा पार्टिसिपेटरि
बे प्रसेसजों बिथाङा माने सरकारखौ सालायनो हाजोबलाङाखै बांसिनावनो बिथाङा एसे डिक्टेटर बायदि माने एखमबा सिगि सुग' खालामनानैब्लाबो बिथांनि आमोलाव ओरैबायदि सोलिदोंमोन जे एखमबा मिलिटारि रुल बायदिबो मोनोमोन जोङो मानो होनब्ला एखमबा गावनि एखेबारे लोगो माने डिजिगनेसनाव थानाय माने बेखौ असमियाव सतुर्थ होना होमबा थारमाने गावनि केबिनेट रेंकनि लोगोफोरखौबो एखमबा सोबानाय एखमबा फायखानानि रुमाव सोनानै दोननानै गोबाव माने हाराहास्ति खालामनाय बेबायदि गोबां एग्जामपोलखौ जों मोनथिगौ आरोखि दा बेवहाय बेखौ नायोब्ला जिहेथु बिथांमोना मोनसे मा होनो हाथियार लानानै संग्राम खालामनाय मोनसे आफादनिफ्राय फैनाय बेवहाय मोनसे मिलिटारि स्पिरिटआ बिथाङा डेफिनेटलि दङ ओमफ्राय बेखौ एखमब्ला मा नुदों जे डेम'क्रेटिक प्रसेस जानायनि उनावबो बै माने मिलिटारि वे अफ रुलिं बेबायदि नुनो मोनदोंमोन आरोखि दा आं आसा खालामो एटलिस्ट नैबे आरो बिसेसकै जों नुबायबो बिथां प्रमद बर' दैदेननायाव बेबायदि जायाखै सिगि सुगिनि बाथ्रायाथ' गैया बेवहाय माने इफेक्टिभ पार्टिसिपेसन इकुवेल पार्टिसिपेसन आरो इनक्लुसिभ आरो माने मा होनो कलाबरेटिभ जादों आरोखि दा बे हिसाबै जोङो बिथांनि जिनाखि सासन बेबस्था बेखौ जों साबसिन होननानै सानो प्रमद बर'नि जि सासन बेबस्था बेखौ जों साबसिन होननानै सानो आरोखि बिथाङा खमसे खम डिक्टेसन होनानै सोरखौबा मेगन गोजा दिन्थिनानै बेबायदि रुल खालामा होमबा सार जोङो दथि सोंथियाव दङ खायफा ओरैनि पार्टिया ओरैखौ दुसिलायो ओमफ्राय ओरैनि सापर्टारफ्रा ओरैखौ दुसिलायो बिदिनो सोरबा हाग्रा महिलारिखौ इफेक्टिभ लिडार आरो सोरबा प्रमद बर'खौ इफेक्टिभ लिडार होनो बिनि सायाव सारा मा बुंनो सानो दा बेथ' माने जाय जि दोलोआव थायो जि दोलोनि सापर्टार बा बेनि मानसि गाव गावनि दैदेनगिरिखौ बयबो मोजां बुंगोन नङाबा बिसोरना ओंखामानो गोमागोन ना दा ओंखाम गोमानाय बे बाथ्राखौ मानो बोरै बुंनो हागोन बिनि सेलाफोरा दा फर एग्जाम्पल आं दिनै इउपिपिएलआव जयेन जादों इउपिपिएलआव जोङो 2 मासनि बारबाय जोङो माने आं हारसिंल' फैयाखै जोंनि 500 सोद्रोमाफोर बे सिगांनि पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट आरो बेजों लोगोसे 15,000 सापर्टार्सफोर जोङो जयैनो सावरायलायनानै जोङो फैगौ माने बिटिसिनि बा बिटिआरनि जे इलेक्सन बेवहाय माने मोर स्ट्रंगार एन्ड स्टेबल सरकार दानांगौ होननानै बे पलिटिकेल क्राइसिस बायदि नुनायखाय खारन बेवहाय बायजोनि फर्सेसफोर जेरै बिजेपि बा गुबुन दोलोआ बेवहाय माने मा होनो बेखौहाय केपचार खालामनायनि जिनाखि सिंजों सिं नाजाबाय थाखोमादों बेवहाय आनवारेन्टेड जि इनभेसिभ रल बिथांमोना बेवहाय खालामबाय थादों बेखौहाय माने नस्थ' खालामनानै बै जिनिसखौ जाहाथे जाहोआ बेबायदि मोनसे मन्त्रजोंसो जोङो इउपिपिएलआव जयेन जादोंमोन दा बिनिफ्राय आं बेखौनो हास्थायो जे जेरै जोङो माने सिन्था खालामलायनानै गावनिनो सरकारखौ गावनिनो हालामखौ जोंनि मानसियानो सेफगार्ड होआब्ला गुबुनाथ' होनो हानाय नङा दा बेखायनो बे हिसाबैसो जोङो दा सालिजारि नायनानै जोङो सिगाङाव जोंनि टिमा सिगाङाव एक्सुवेलि जोङो हाग्रामा बिथांजोंबो रायज्लायदोंमोन फेब्रुवारियाव 17 थारिख मोनदां खुब सम्भब आं बिथांजोंबो रायज्लायदोंमोन आरो बिनि उनाव जोङो प्रमद बर'जों जोङो पार्सनेलि रायज्लायदों ओमफ्राय जोङो उनावहाय सालिजारि नायबाय जे नुबाय आरो बे जि ट्रेन सोलिबाय थानाय ट्रेन बेफोरखौ नायनानै जों नुबाय जे नेक्स्ट 5 इयार्सआ इउपिपिएलआनो सरकार दाफिनगोन गतिके बेवहाय जोङो गावनि एनार्जि समाय आरो जोंनि बे माने प्रतिश्रुतिफोरखौ नस्थ' खालामाजासे इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनानै जोङो फैबाय थानाय इलेक्सनाव सापर्ट खालामगोन होननानै जों बे पार्टियाव फैनाय जादों दा बेखायनो दा सोरबाया दा इउपिपिएलआव फैनायखाय आङो प्रमदखौ एखेबारे बिराद बाख्नायदों बे नङा आंथ' दहायबो बुंदों जों एडभाइससो होदों आरो जों गोजाननिफ्रायनो जों जिहेतु बेवहाय एकदम खुनु रल एन्ड एसाइनमेन्ट मोनाखै पार्टियावबो जोंहा जेबो माबा गैया एसाइनमेन्ट गैया दासिमबो
जों गोजाननिफ्रायनो जिनिसखौ क्ल'सलि अबजार्भेसन खालामदों आरो मनिटरिं खालामदों ओमफ्राय जों जि नुदों जे आल्टिमेटलि माने प्रमद बर' बिथाङानो सरकारखौ जिहेतु दाफिनगोन आरो बहाय सोरबा माने हाग्रामाया मर एफेक्टिभसिननो माने आरो माबाया मा होनो प्रमदआ मर एफेक्टिभसिननो होनलायनाय बे बाथ्राखौ आङो माने बे रोखोम एनालाइज खालामाखै नाथाय अभारअल जों जि नुदों जिहेतु माने जिखुनु रायजो बेंनाय खामानिया मोनसे मा होनांगौ बेखौलाय इनक्लुसिभ प्रसेसजों सोलिनाया गाहाम बे हारसिंनि हुइमजिकेल एखेबारे गोसो जाबानो दसेनो मोनसे सानब्रबनाय बै माने गोदोनि राजा महाराजानि दिनावहाय बे तुगलकनि बायदि माने गोसोखांब्रबबानो दसेनो माने राजथावनिफोरखौनो सोलायब्रबलाबायनो नागिरनाय बेबायदि डिसिसनफ्रा जोंनि गेजेराव जायाखै आरो दाजाथों जों बेखौ आसा खालामो आरो आंनि नोजोरावहाय जिहेतु नोंथाङा बे कुइसनखौ सोंबायब्ला माने मानसिफ्रा बुंसोलायो सोर मर एफेक्टिभसिन आं बहाय प्रमद बर'नो बे क्रेडिटखौ होगोन आरो खारन बिथाङा हारसिङैथ' मावा बिथांनि गोजौआव आरो बोसोनगिरिफोर दङ आरो बिनि गाहायावबो मावथिफोर दङ आरो इनक्लुसिभलि जिहेतु दा बिटिसिखौ 26टा जनगोष्ठीफोरखौ लानानै माने बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ लानानै जिहेतु बेखौ माने इनक्लुसिभ प्रसेसजों मोनसे मोजां माने सरकार सालायनो जिहेतु सतबांसा लाबाय बिथाङा बेखायनो बिथांखौ जों मर एफेक्टिभ होननानै माने बुंनो बायद' जागोन आरो बेनो आच्छा सार बिदिबा जोङो मोनसे सोंथि दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार दिपेन बर' सार सावरायग्रा सार फेरेंग्रा सार आरो धिरेन बर' सार आरो गर्जन सार गासैबो मोनसे बेंखनावनो एबा मोनसे नावावनो फैबाय दा नाथाय मानो बिनि सायाव सारा मा बुंनो सानो मोनसे बिराद सिम्पल कुइसन नोंथाङा आं नोंथांखौसो उल्था सोंनोसै आरो नोंथाङा बे नाव गाखोयोब्ला जिहेतु नोंथाङा नावनि खोथा बुंदों गब्लं गोनां नावाव गाखोगोन ना गब्लं गैयि नावाव गाखोगोन नोंथाङा गब्लं गैयि नावावनो बयबो गाखोगोन दा गब्लं गोनां नावाव गाखोयोबाथ' नोंथाङा गोदोगोन दा हाग्रामानि नावाथ' गब्लं गोनां ना दा बेखायनो जोंबो थाङाखिसै बिथांजों जों नुखाथारबाय जे नावा गब्लं दङ दा बेखायनो जों गब्लं गैयि नावाव जों फैबाय आरो बिसेसकरि बे जाय बिथांमोननि मुंखौ नोंथाङा लादों बिथांमोना गासिबो इनक्लुडिं जोङो आन्दलन बेकग्राउन्डनिफ्राय फैजोबनाय सेपारेटिस्ट मुभमेन्टनिफ्राय फैजोबनाय फर एग्जाम्पल आङो पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि मोनसे समनि गायसनगिरि 2011आव 31 मार्चआव गायसननाय जादोंमोन NDAP-P नि बिथांमोननि सहयोगिताजों आरो ज' आन्दलन खालामबोनाय जादों आरो बिनि उनावबो जोङो PDMB मोनसे संगठन दानानै जों आन्दलन खालामबावनो गोनां जादों बेखायनो जोङो आन्दलन बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हिसाबै जोङो बे इंराजियाव मोनसे बाथ्रा दङ वाटार फाइन्डस इट्स अन लेभेल दैया गावनि लेभेलखौ नागिरखायो दा हयथ' जों एखे लेभेलनि मानसि खोमा दा बेखौ जों ज' जाफिननाय बायदि जादों आरो बेथ' मोजां साइन जिहेथु जोंहा मोनसे अभिगथा जाबाय रायजो राजाफोरनि आइ आफाफोरनि जि गांनाय उखैनाय दुखु दाहा बेखौ जों मेगनजों नुबाय दा गतिके जों दा जयै जिनाखि बे नावआव जों ज' जानानै दा बे नावखौ जावदों डेफिनेटलि बेयो मोजां फिथाइ लाबोगोन आरो रायजो राजानि मोजां खामानि जागोन आरो बेखौ आं आसा खालामो आच्छा सार बियो सैथो नामा दि खोनादों जोङो मानसिफोरनि खुगा सावरायग्रा सारनि फेक्सना जेब्ला पिस एकर्ड एबा गोजोननि सान्थि सुक्ति खालामनो फैदोंमोन बै समाव सावरायग्रा सारनि फेक्सन एबा NDP-फोरखौ बर'नि बिर जोहोलावफोरखौ लाबोनायाव नोंथांनि गोबां बिहोमा दं होननानै जोङो खोनादों मानसिफोरनि खुगानिफ्राय दा सारा बिनि सायाव मा बुंनो सानो जि बाथ्राखौ नोंथाङा कुइसन खालामदों बियो बिराद सिरियास कुइसन आं बिनि एन्सार होनायनि सिगां एसे आं इन्ट्रडाक्सनखौ होनो आंनि बेसिक इन्ट्रडाक्सनखौ आं 1999 जेब्ला आङो फर द फार्स्ट टाइम जेनेभायाव
United Nations Working Group on Indigenous Populations बे माने मोनसे गौथुमनि मेलाव जेब्ला आं बाहागो लाजेनो बेवहाय आं मोनसे खाबु मोनदोंमोन UNITAR होननाय UNITAR माने United Nations Institute of Training and Research बे बिराद गोजौ लेभेलनि मोनसे इनस्टिट्यूट बेवहाय सारा वर्ल्डनि जेसेबां पलिटिकल लिडार्सफोर दं टप पलिटिकल लिडार्स आरो पलिसि मेकार्स डिप्ल'मेट्स बिथांमोनखौ बेवहाय माने क्लास होनाय जायो कर्स खालामनानै क्लास होनाय जायो बोरैहाय माने वर्ल्डखौ माबोरैहाय सालायगोन बुहुमखौ बोरै सालायगोन दा बेवहाय आङो माने सुबिदा मोनदोंमोन बे UNITARनि अननायाव आङो मोनसे ट्रेनिं माने एटेन्ड खालामदोंमोन जेनेभायाव बे कार्टिगिनि होननाय सुइजारलेण्डनि जेनेभानि एसे खाथियाव कार्टिगिनि होननानै बुङो सुइजारलेण्डआव बेवहाय सप्ता खनसे जोंखौ इन्टेनसिभ ट्रेनिं होनाय जादोंमोन आरो बे ट्रेनिङा जाहैबाय कनफ्लिक्ट रिजल्युसन एन्ड पिस बिल्डिं केपासिटि बे माने थीमनि नामा कनफ्लिक्ट रिजल्युसन एन्ड पिस माने पिस मेकिं केपासिटि दा बेवहाय बे ट्रेनिंखौ मोननायनि उनाव आङो जेब्ला न'आव फैफिनबाय बे समावहाय जिहेतु जोंनि ओनसोलाव गोबां आइजें लाग्रा हाथियार लानानै हमग्रा माने बिथांमोननि मुभमेन्ट सोलिबाय थादोंमोन उल्फानि मुभमेन्ट DSDनि मुभमेन्ट NDFनि मुभमेन्ट गोबां माने आफादफोरनि माने मुभमेन्टआ सोलिबाय थादों बे ओनसोलाव नर्थ इस्ट रिजनाव आङो सिगाङाव 2005 1 जुननिफ्राय NDF जेब्ला बिथांमोना सिजफायार खालामो बिथांमोनखौहाय माने डक्टर रामदयाल मुंडा सारजों आंजोंहाय जोङो बेखौ फेसिलिटेटर हिसाबै पिस फेसिलिटेटर हिसाबै खामानि मावजेनदों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो जगाजग खालामदों थांलाय फैलाय खालामदों आरो नेगसिएसनखौ बोरै खालामनांगौ मानांगौ बे प्रिपारेसन जों बिथांमोनखौ मदद होनो खाबु मोनदों नैथियाव DSD बिथांमोनखौ 2007निफ्राय आङो हेल्प खालामनो मोनदों बिथांमोननि एखेबारे एकर्ड जाजासिम बिनि उनावहाय उल्फा फ्रट अफ उल्फा बिथांमोनखौ आं 2009आव एखेबारे फैजेननायनिफ्राय बिथांमोना नैबे माबासिम आं बिथांमोनखौ हेल्प खालामदों आरो बे अफिसियेलि लेटार बिथांमोना आंखौ एपइन्टमेन्ट खालामनानै फेसिलिटेटर हिसाबै बिथांमोना माने आंखौ एंगेज खालामदोंमोन दा बेवहाय आं नोंथांनो नैबे मोनसे जिनिस खिन्थायो नैबे उल्फानिफ्राय होनाय माने फिस फेसिलिटेटर हिसाबै लाइजाम गथायनानै गभर्नमेन्टजों सावरायनो मोनसे खाबु होनानैसिम आंखौहाय एपइन्टमेन्ट होनाय जादों बिथांमोना आरो बेवहाय नैबेहाय बे DSDनि नैबेयो बे DSDआबो अफिसियेलि आंखौनो एपइन्टमेन्ट होनानै गभर्नमेन्टजों माने सान्थि आल'सनायाव फेसिलिटेटर हिसाबै हेल्प खालामनांगौ होननानै आरो बिनि उनावहाय NDFआबो इसु खालामदों लाइजाम ओमफ्राय जोबथारनायाव बिसेस करि 9 डिसेम्बर 2018 बिनिफ्राय जोंनि टीम PDMB पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर प्रडेन्ट आं बिनि जिहेतु प्रेसिडेन्टमोन जोंखौहाय सावरायग्रा बिथाङा डाइरेक्टलि माने कन्टेक्ट खालामनानै जोंखौहाय बिथांमोनखौहाय फेसिलिटेट खालामनो थाखाय खावलायदों आरो जोङो एखेबारे बिथांमोन फैजासिम 2020नि बे फैजासिम बे 11 तारिख जानुवारि 2020सिम जों बिथांमोनखौ एखेबारे गाजा गोमजायै माने खस्थ' खालामनानैब्लाबो माने अल लेभेल स्टेट लेभेलावनो होन सेन्ट्रेल लेभेलावनो होन माने भारत सरकारजों बिसेस करि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि जेनाखि सुबुंफोरा माने बिथांमोनजों एंगेज जादोंमोन पिस नेगसिएसनाव बिथांमोननि प्रेजेन्सआव जोङो बे खामानिखौ मावनानै बिथांमोनखौ न'आव फैनायसिम जोङो मदद खालामनो मोनदों नाथाय आनफर्चुनेटलि मा जाबाय जोबथारनायाव जेब्ला एभरिथिं वाज अल राइट दा जोंनो अफिसियेलि बिसेस करि PDMB बा आंनि टीमखौहाय जों साबा मानसि डाइरेक्टलि इनभल्भ दं दा बेवहाय माने आं रायखांनाय बायदि जायो आंजों लोगोसे मथिन्द्र दैमारि होननाय बाक्सानि बेनिफ्राय
माबा जोंहा नबिन ब्रह्म होननाय बिथाङा रुंसारि जालांबाय एसे बावैसो बिथाङा रुंसारि जाबाय आरो बेजों लोगोसे केसि बर' आरो जोंहा जैथुन नार्जारि आरो सासे दंबावो आदा हरि बसुमतारी होननाय बे माबानि मालिबिटानि जों साबाया बिराद दुखु खस्थ' खालामनानै 14 मास खाथिनानै सान हर 14 मास बे सावरायग्रा टेक्सनखौ लाबोनो थाखाय सान हर माने खाथिनानै बिथांमोनखौ जों हेल्प खालामदों दा बिनि थाखाय नैबे बे लेटारखौ बिथाङा अफिसियेलि एक्न'लेज खालामदों आरो जों मोनसे रिपर्ट बानायबाय थादों बे रिपर्टखौ रायजो राजा बे लेटारा माने सावरायग्रा सार हरनायमोन आरो सावरायग्रा बिथां होनाय दा बेखायनो जोंथ' क्लेम खालामाखै नाथाय सानै मानसिया माने अल अफ ए साडेन बय हिर' जाफैदों आरोखि बिथांमोनखौ लाबोनायनि मुङाव आरो बे सानैखौ जों रमान्टिक हिर' होननांगौ ना मा होननांगौ माने बिथांमोना जों गासिबो खामानिखौ मावखांजोबनानै दा बर'आव मोनसे बाथ्रा दंना आरो बेखौ रायजो राजा बयबो मिथिगौ बे एनडिएफबिनि बे सावरायग्रा बिथांमोनाबो मोजां मिथिगौ फेरेंगामोना मोजां मिथिगौ जे एन्डार 14 मान्थस माने हालेवनाया जों हालेवबाय खस्थ' खालामबाय थाखा फैसा जोंहा दाहारबो जाबाय बिराद नाथाय मा जाबाय जेब्ला मोनसे समाव बे प्रिथिबि बे फंबाय आरो थुलुंगा बिथांमोना आंनावहाय जेब्ला जोङो पिस प्रसेसखौ सालायबाय थादों बे समाव बे प्रिथिबि राजनि बार्थडे खुंनो जोंनि बे बरलावगाव चिलड्रेन हमाव बर'लेण्ड चिलड्रेन हमाव बिथांमोना आंखौ लोगो हमफैदों आरो बिनि थांखिया गुबैया मामोन माने बिथांमोना बे प्रिथिबि राजनि बार्थडेखौ बे गथ'फोरखौ ओंखाम जाहोनानै माने बेवहाय सेलेब्रेट खालामगोन आरोखि दा बे समाव माने जिहेतु रेगुलारलि आङो भारत सरकारनि मोनसे पारमिसन मोनखानाय आं आरो केसि बर'नि टेलिफना माने सावरायग्रामोनजों रायलायनायनि बे मा होनांगौ ग्रिन सिगनेल मोनखानाय आरोखि जोंनि सायाव पुलिसा बा आर्मिया जेबो टर्चार खालामा जोंखौ एलाव होखाबाय थारमाने सरकारा जोंखौ मिथिखागौ बिसोरखौ लाबोनो थाखाय जोंखौ जि बिथांमोना एन्ट्रास्ट खालामदों बे खोथाया एकदम अपेन सिक्रेट आरोखि दा बेखायनो पुलिस मिलिटारि बा जिखुनु एडमिनिस्ट्रेसना जोंनि सायाव माने सन्देह खालामा जों माने बिथांमोनजों डाइरेक्ट रायलायबाय थायो थारमाने फनजों दा बेखायनो मा जाबाय मोनसे समाव बेलासि समाव जेब्ला बे बार्थडे सेलिब्रेसना सोलिफुनाय समाव सावरायग्रानि फन फैबाय आरोखि आंनावहाय दा बे समावहाय बे प्रिथिबि राजाबो दङ थुलुंगायाबो दङ आरो प्रिथिबि राजनि बिमाबो दं बिफाबो दङ बे दिनखालि बेवहाय ओमफ्राय 2019 नि घटना बियो बिनिफ्राय मा जाबाय सार सोरनि फन होननानै आंनाव सोंदो आरो सावरायग्रानि फन आंबो रायलायनो एसे जाहैबाय आरोखि बे प्रिथिराज आरो थुलुंगामोना जोंबो एसे रायलाय हागोन नामा सार आंथ' अपेन माने मानसि मानो रायलायनो हाया रायलायजागोन जिहेतु जोंथ' अलरेडि रायलायबाय थाखायोआनोसै आरो जिहेतु बेयो मोनसे कनस्ट्राक्टिभ डायलगसो सोलिबाय थादों पिस प्रसेसनि खामानिसो बहाय दोनखोमानांगौ जेबो बाथ्रा गैया बेखायनो आङो फनखौ रायलायहोबाय आरोखि बे दिननिफ्राय माने एसे माबाफ्रा बिथांमोननि इन्टेनसनफ्रा एसे आलादा जालांबाय आरो ओमफ्राय लासैनो मा जालांबाय बे गुमुरफोरखौ मोननाय जाहैबाय सिंसानि गुमुरफोरखौ मोननाय जाहैबाय ओमफ्राय थाङै थुङै मा जाबाय एखेबारे ओरैबायदि मोख्रा बारनाय बादि बुरस' खामानि मावनानै जिनाखि प्रसेसा बिराद स्मुथलि 14 मास सोलिबाय थादों गेजेराव बिथां सानैया ओरैबायदि माने एडभान्टेज लाबाय थाङै थुङै मा जाहैबाय माने पिस प्रसेसनि गावसोरसो हिर' जाहैबाय आरोखि थारमाने क्रेडिटखौ बिथांमोना लाबाय माने मा होनो बेखौ बारस'नानै बै अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय होननाय बादि बिथांमोना बै क्रेडिटखौ लानानै ओमफ्राय एखेबारे बिराद हाइलाइट जाबाय जे बै सेंग्रा सानैया माने एनडिएफबि एसखौ लाबोनायनि मा होननांगौ बेखौ मिडिएटर होननानै रायलायनाय जाहैबाय आरोखि एक्सुवेलि बिनि आन्दोआव खामानि मावग्राफ्रा सोर बे जाबाय जोंनि टिम आरो आं नाथाय दिनैसिमबो जों बेखौ माने काउन्टार क्लेम खालामलायनाय जायाखै खारन जोंनि मेइन थांखि एनडिएफबिखौ एसखौ लाबोनायनि थांखिया बेनोमोन जे बिथांमोनखौ जिहेतु मोनसे शुट एट साइड भारत सरकारनि जेनाखि माने माबामोन माने मेन्टेलिटि
बिसोरनि सायाव जिनाखि स्टेटास बि सिगाङाव एकेबारे पिस प्रसेसआव लाबोनो गोसो गैया दरकार जायोबा बिसोरखौ एकेबारे गावथारजोबगोन बेबायदिसो मोनसे बिराद गाज्रि मोनसे लेभेलाव दंमोन आरोखि नाथाय बिसोरखौ न' खालामै खालामै बुजायै बुजायै बिसोरबो जोंनिनो जोहोलावफोर जोंनिनो फिसाफोर आरो गुबुनफोरजों पिस टक जादोंबा बिसोरजों मानो जाया होनलायलायनानै बिराद खस्थ' खालामनानै कनभिन्स खालामनानै जोबथारनायाव जों बे ग्रिन सिगनेलखौ मोननाय जादोंमोन आरोखि ओमफ्राय बे खामानिखौ जोंनि सायाव बे ए.बि. माथुर ओमफ्राय जोंहा ए.के. मिश्र बिथांमोना एकदम बिराद स्ट्रं कनफिडेन्स लानानै जोंनि सायाव खामानि मावनो बिथांमोना स्कप होदोंमोन दा बेफोर बाथ्राखौ जोङो मोनसे समाव रिपर्टआव मोनसे जोङो लिरदोङो दा ओमफ्राय फोसावगोन बेथ' नैबे जों फैगौ बे बर' साहित्य सभानि जेनाखि सेसन बर्डआव जि जागोन बेवहाय बेखौ जों बिजाब महरै जों पाब्लिस खालामनानै रानगोन आरोखि जोंनि बे 14 months एफर्टस पिस प्रसेसनि जे एफर्टस आरो बेवहाय आं मोनसे जिनिसखौ खावलायनो लुबैदों नोंथांमोननि थ्रुयैहाय बिटिआर सरकारा माने गुबुनफ्राथ' जेनेबा जोंखौ रेकगनाइज होआसै बा जोंखौ फेसिलिटेट खालामाखिसै नाथाय खमसे खम दा नैबे फैगौ जायनाखि सरकार दागोन बिथांमोना माने एसेब्लाबो थेंकिउ होनाय बाथ्राखौथ' एसे जों बिथांमोननिफ्राय लुबैदों आरोखि जे एथबां खामानि मावनायनि उनावहाय अफिसियेलि आजां बाजां माखासे एवार्डफोरखौ जानला मानला एक्टिभिटिसाव होनो हायोब्ला जेरावनाखि जोङो फिस होनबाय थादों दा बिटिआरआव बे फिसखौनो प्रायरिटि होआखै होनबा बे एक्सुवेलि फिस वार्कार्सफ्रा सोर बेखौ एसेब्लाबो माने सनमान होनो रोङोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरोखि आं बेखिनिखौनो बुंबाय थेंक इउ आच्छा सार होमबा मोनसे सोंथि बिटिआरनि राजखान्थिया इयुनाव एबा उननि समाव मा जानो थांगासिनो बिटिआरनि राजखान्थियाथ' इयुननि समाव जेबो माने बिराद गिदिर मोनसे सोलाय सोल' जागोन आं बेखौ नुहुराखै खारन बेथ' राजनितियाव मानसिया हयथ' सोलाय सोल' जायो सम नाथाय बे काउन्सिलाथ' काउन्सिलैनो थाबाय थागोन काउन्सिलनि जे मानसिजोंथ' सोलायाखै रावबो रायजो राजाथ' सोलायाखै दा बेवहाय एखमबा गभर्नमेन्टआ सोलायो नाथाय आं दहाय जिहेतु बुंखाबाय फैगौ सरकाराबो प्रमद बर'नि दैदेननायावनो सरकारा फैगासिनो दङ आरो बेवहाय आं बांद्राय बिराद गिदिर मोनसे चेन्जेस फैगोन होननानै आं सानाखै नाथाय मोनसे जिनिसा आं आसा खालामदों फैगौ सरकारा स्ट्रंगार एन्ड मर स्टेबल जागोन मानो होनबा थांनाय बाराव जेसेबांनाखि माने कनस्टिटुवेन्सियाव देरहानांगौमोन बिदि देरहानाय जायाखै बिपिएलआ माने बाङाय एसे माने सिट लानानै फैनानै बे सरकारखौ बिजेपिजों मोनसे एलायन्स सरकार दानो गोनां जादोंमोन नोंथांमोना जिहेतु मिथिगौ बिजेपि आरो ओजोंहाय जोंहा गण सुरक्षा परिषद जिएसपिबो थाबायमोन बे समावहाय बे मोनसे क'आलिसन सरकार जादोंमोन आरोखि बे क'आलिसन सरकारा जेराव एसे दुरबल जायो गोसोबायदि खामानि मावनो हाया नाथाय फैगौ सरकाराथ' एबसलुट मेजरिटि लानानै जिहेतु सरकार दागोनब्ला बे स्ट्रंगार एन्ड स्टेबल जासिना होनबा दा जायखि जिखियानो बुङा मानो जायखि जिखियानो गोब्रामा मानो आंहा 100% फोथायनाय दङ फैगौ 2025नि जेनाखि बिटिसि बा बिटिआरनि गभर्नमेन्ट बे इउपिपिएलनि गभर्नमेन्ट जागोन आरो बियो मर स्टेबल एन्ड स्ट्रंगार जागोन आरोखि थेंक इउ आच्छा सार जोंहा जोबथारनायाव मोनसेल' सोंथिसै बर'नि गासैबो आन्दोलनकारि दैदेनगिरिफोर जेनेबा बड'लेण्ड सोमावसारनायाव दैदेनग्रा बर'नि साफ्रोमबो लिडारफोर बिथांमोना सारमोना गासैबो इउपिपिएल हान्जायाव ज' जाबाय आरो नोंथाङाबो ज' जाबाय बेनि गेजेराव रायजो राजाफोरखौ सारा मा बुंहरनो सानो आच्छा बे मोजां सोंलु जों दिनै मानो इउपिपिएलआव जयेन जाखो आरो गुबुन गुबुन लिडारफ्रा मानो दिनैहाय लैहोर लैहोर इउपिपिएलआव फैदों बेनि गुबै जाहोना ओरैबायदि थारमाने जिहेतु दा जोङो खौसेथिखौ लुबैदों गोजोनखौ लुबैदों आरो जौगानायखौ लुबैदों आरो बेराफारसे बिटिआर एकर्ड जि जालांबाय बेखौ फुल भाबै बिनि दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्राफोर दङ दा बेखायनो जोङो जेसेबां माने आन्दलनकारि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर आरो लिडारफोर जेरैहाय आं बुंनो नागिरो माने जोंहा फंबाय गर्जन रिसेन्टलि कंग्रेसनिफ्राय बिथाङा इउपिपिएलआव फैबाय बिनि एसे सिगाङाव आं थांबाय बिनि आंनि एसे उनावहाय जोंहा एनडिएपिनि आफादगिरि सिगांनि
धीरेन बर' बिथाङाबो फैबाय बिब्दिनो गुबुन गुबुन इनक्लुडिं माने BPF दोलोनि जाय BPF दोलोनि त्रिमुर्ति होननानै बुंनाय जायोमोन बे त्रिमुर्तिया हाग्रामा चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथांमोन दा बिनि सानै एखेबारे मैखोम लिडारफ्राबो दिनैहाय खौसेथिनि खाथिरावहाय आरो बे बिटिआर इमप्लिमेन्टेसनखौ एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि खाथिराव जे बिथांमोनाबो फैबाय दा बेखायनो आं सानो आरोखि जे दिनैहाय BPF आव सोर थाबोखो BPF आव सिगां जोनोमनिफ्रायनो जाय बिथांमोना एखेबारे खस्थ' खालामनानै हर सान खामानि मावनानै हाग्रामा बिथांजों खामानि मावबोदोंमोन बिथांनि एखेबारे आगदा आरो आगसि गासिबो लिडारफ्रानो फ्राय बुंनो थाङोब्ला BLTD गासिबो लिडारफ्रानो दिनैहाय UPPL आवनो ज' जाफैबाय बहाय मोनसे मोन्थोरा मा बे एट्राक्सननि मोन्थोरा जाहैबाय बे BTC आव जि 26टा जनगोष्ठीफोर दङ गुबुन गुबुन हारिसाफोरखौ लानानै जेनाखि खौसेयै इनक्लुसिभ आरो इउनाइटेडलि बे एप्रोचजों जोङो फैगौ सरकारखौ स्ट्रंगार एन्ड मर स्टेबल फर्मै जिहेतु सरकार दानायनि मोनसे सिमां UPPL आ बेखायनो मा जाबाय जों बयबो दिनैहाय लैहोर लैहोर फैबाय आरो मोनसे खोथाया मा माने आन्दलन बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय लिडारफ्राथ' ज' जाजोबखाबायानोसै बहाय मोनसे सानस्रि दङ बे इंलिसाव बुङो जे वाटार फाइन्ड्स इट्स अन लेभेल दा बे हिसाबै जोङो दिनै खौसे जाजोब्बाय आरो फैगौ बिसायख'थियाव बे खौसेथिनि रिजाल्टआ मोजां जागोन आं बेखौ आसा खालामो आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरो BPF आव थाबोनायफोरनि मादाव बुंनो थाङोब्ला बिसेसकरि दा जायफोर केन्डिडेटफोर जायफोर माने नैबे इलेक्सनाव नमिनेसन फाइल खालामदों बिथांमोननि बेकग्राउन्डखौ मोजाङै नायोब्ला नोंथाङा नुगोन बांसिनानो जिनाखि थाबोनाय बिसोरो माने कन्ट्राक्टर एबा बिजनेस बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मानसिफोर बिथांमोनहा थारमाने समाजजों एबा बे जोंनि आइ आफाफोरनि दुखु सुखुजों जेबो माने सोमोन्दो गैया बिथांमोननि मोनसे सानस्रिया मा लस एन्ड प्रफिट बिथांमोननि खर'आव बे हाबना दंखायो दा गतिके नैबे दा इलेक्सन समाव गाजा गोमजा रायजो राजाखौ सिबिनाय दिन्थिफ्लानानै माने भट बिनायनि अनगायै जेबो नङा बिथांमोना बे अरिजिनेल केरेक्टार जेनाखि बिजनेस बे पलिटिक्सखौ देरहाखांनो बायसान्स देरहायोब्लाबो बिथांमोना मा जागोन बबेहाय प्रफिट दङ लस एन्ड प्रफिटजों जिहेतु बिथांमोना दैदेनजानाय प्रिन्सिपलजों दैदेनजानाय बेखायनो दिनै साफा सानै केन्डिडेटखौ बा फैसानि बोलोआव रायजो राजाखौ रेन ए क्राउड जायनाखि मोनसे पलिसि दं रेन ए क्राउड माने हाजिरा होनानै बुथुमनानै माने थुबुर मानसि दिन्थिनाय आरोखि बे आदब खायदाजों दिन्थिनानै दिनैहाय रायजो राजाखौ गोनो गोथो खालामनो नाजादोंब्लाबो आं एखेबारे थोंजोङै आरो स्पष्टयै बुंनो लुबैयो जे बिथांमोनखौ फोथायजाया बे केन्डिडेटफोरखौ मानो सिगाङावबो हाग्रामा बिथांनि जिनाखि दोलो लास्ट इलेक्सनाव 4th BTC जेनेरेल इलेक्सनाव बिथांमोननिफ्राय 17 जन देरहादोंमोन नाथाय 7 जनानो बिथांखौ नागारनानै पार्टि नागारनानै माने दल बागरा होनना बुङो बेखौ नागारनानै थांदों दिनैहाय नैबे जायफोर केन्डिडेट बिथांमोना होदों बिथांमोनखौबो जों फोथायनो हानाय नङा खारन गाबोन समफोर साफा सानै देरहायोब्लाबो बिसोरबो जाय सरकार दागोन आरो UPPL सरकार जिहेतु दाखागोन बिथांमोनजों आरो बिसोरो बै रायजो राजाखौ माने बिट्रे खालामनानै आरो बहाय जयेन जाहैगोन बेखायनो बेबायदि माने थासारिखौ नायनानै जोंनि भटखौ आद्रि खालामनो दरखार गैया स्ट्रेट फरवार्ड दा जोंहा मोनसे स्लगान जादों जे 2025आव 26टानि बारा भट देरहाहोनानै माबा बिजाथिफोरखौ देरहाहोनानै माने UPPL आ मोनसे भिजन लादों सिमां लादों बे 26टानि बारा माने केन्डिडेटफोरखौ देरहाहोनानै एबसलुट मेजरिटि लानानै मोनसे स्टेबल एन्ड स्ट्रंगार इउनाइटेड मोनसे सरकार दानाय आरोखि माने बे
26टा जनगोष्ठीफोरखौ लाफानानै मोनसे स्ट्रं सरकार दानाय गोजोननि थाखाय आरोखि दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायनो लुबैयो बे जोंनि भटखौ बै फैगौ बिसायख'थियाव सोरनो होनो जोङो सोरनिबा गोदै गोदै बा दिन्थिफ्लानाय बे भावथिनायाव गोजावालासिनो जिहेतु जोंहा मोनसे भिजन थाबाय आरो मावनांगौ खामानि थाबाय बिटिआर बे सुक्तिखौहाय जेरैखि जाया इमप्लिमेन्टेसन खालामजोबथारनांगौ दा बेनि खाथिराव आं आपिल खालामगोन जे रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफ्रा आरो गुबुन हारि हारिसा रायजो राजाफ्रा नोंथांमोना माने लैहोर लैहोर बे फैगौ बिसायख'थियाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै माने इउपिफोरखौ देरहाहोनांगौ आरो फैबाय थानाय समाव जोङो गोजोन खौसेथि आरो दावगानायनि बे सरकारखौ जोङो वेलकाम खालामनांगौ आं बेखौनो आपिल खालामो आरो लोगोसे फंसे खोथाबो बुंबावो जे किसुमाना बुङो आरो दा रायजो राजाखौ मोनसे गोनो गोथो खालामबाय थानाय थासारिखौ जों नुदों जे एखेबारे थाखा फैसा लुसोनानै माने बेदर जौ लोंहोनानै अभारनाइट माने हरसेनि गेजेरावनो माने मा होनो गाजा गोमजा मानसि एखेबारे रोजा रोजा मानसिखौ थुबुर खालामनानै माखासे हाजिरा बुथुमनानै मानसि गथायनानै माने बे मिडियाफ्राव दिन्थिनाय बे थासारिखौ जों नुबाय थादों आरोखि खिन्थु आं बुङो बे रेन्ट ए क्राउड जेनाखि टेक्टिस बे टेक्टिसखौ जोंबो रोंगौ जोङो दरकार जायोबा बेखौ श' खालामनो हायो थारमाने गामिफ्रावथ' ओरैनो खामानि दामानि जेबो गैया दा माइ थाइ गायखांजोब्बाय मा जायो थारमाने आलां फालां थायो जेबो खामानि गैया जुदि जोङो 500 थाखा होनानै बा 300 थाखा होनानै जुदि सोरखौबा हाजिरा लेङोब्ला हावलार लेङोब्ला बिथांमोना आरो गारि घरा हरोबा बयबो ज' थाङो आरोखि बे एखे मानसियानो नैबे राजखान्थि दोलोआव आरो अखानायै गुबुन राजखान्थि दोलोआ आरो जुदि गेदारिं खालामोबा मास गेदारिं खालामबा आरो बहायबो बे एखे मानसिया थाङो खिन्थु गोरबोनिफ्राय माने भटखौ सोरनो होगोन बिथांमोनाबो खिन्थु मिन्थिगौ बेखायनो बिथांमोननिसिम आंनि मोनसे बिराद माने क्लियार मेसेजआ जाहैबाय गाव गावनि भटखौ माने आद्रि खालामनो दरकार गैया क्लियार जिहेतु नुहरखाबाय पिक्सारा जोङो माने खौसेथिनि खाथिराव बेनिफ्राय बिटिआर एक्टखौ बिनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन नांगौनि खाथिराव ओमफ्राय बिटिसिखौ मोनसे बिटिआरखौ मोनसे स्ट्रं मोनसे काउन्सिल खालामनानै माने भारताव मोनसे बिदिन्थि मोजां बिदिन्थि दिन्थिनायनि खाथिराव आरो जिहेतु बहाय 16था बर'नि जेनाखि संगठनफोर दङ माहारियारि संगठनफोर बिथांमोनाबो डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि दा नैबे इउपिपिएल सरकारखौनो फैगौ बारावबो आरो सरकार दाफिनजानायखौ हास्थायदों बेखायनो जों आरो मानो गोनो गोथो जाबाय थानो नालाय जों बयबो लैहोर लैहोर फैनानै फैगौ बे 22 तारिखनि जेनाखि माने भट सोनायनि सम बे समबार गोलैदों नैबे फैगौ समबार आरो बिनि उनाव नेक्स्ट समबार थामथि समबारावनो माने जे इलेक्सना जागोन आं बयखौबो गुरैयै खावलायो आरो माने आं क्लियार पिक्सारखौबो आंनिफ्राय आंनि अपिनियनखौ बुङो जे जों आरो गुबुन दोलोआव होनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा गावनि भटखौ ओरैनो आद्रि खालामनायल' जागोन आरो बेखायनो इउपिपिएल दोलोआव एखेबारे मेगन मिसिनानै रंजा खुसियै जेबो दाउट थायालासेनो भटखौ इउपिपिएलनो ट्रेक्टराव होनाया गाहाम आरो बियो मोजां माने फिथाइ थायगोन आं बेखौ आसा खालामो थेंक इउ